चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिखौ फैगौ बावैसो साननि गेजेराव खुंगोन। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि गासै मोन 15 मासिनि बिसायख'थिखौ फैगौ 28 मे खालाराव खुंनो बे समाव साखाफारा जादों। बबेखानि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइखौ आजावनायबो जाबाय। बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन बिलाइ गथायनाय फारिलाइ बायदियै बिटिआर सरकारनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै 15 बिजाथि आरो बेरेखा हान्जानिफ्राय 15 बिजाथिफ्रा बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लागोन। गोजोनथाव खौरांदि इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे एसटि मासिखौ देरहाखाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 5 बोसोरनि थाखाय रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिखौ खुंनो थांखि लादों। गुबुन फारसेथिं बिजाथिलाइ गथायनाय गासै 32 बिजाथिफोरनि गेजेराव 30 बिजाथिफोरनि नमिनेशनखौ आजावनाय जायो। गुबुन 2 बिजाथिनि नमिनेशन बिलाइखौ नेवसिगारनाय जादों होननानै मिथिनो मोनदों। लोगोसे बे खेबनि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि थाखाय 4 आइजो बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइखौ गथायदों। बे बिसायख'थिनि खान्थि फारिया फैगौ 28 मे खालाराव सानजौफु 12 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम जागोन होननानै मिथिखानाय जादों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।